सानसेनि हाबाफारिजों माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सानखौ फालिनो थाखाय आखायाव लादों। बे हाबाफारियावनो नुजाफैनो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' हाबाफारियाव थिखा जानाय बायदि माहारिनि फिरफिला दिखोनो थाखाय हांख्राय हरजानाय मानगोनां भवेश शर्मा प्रिन्सिपाल डक्टर अनंत एकाडेमी माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि मुसुखायाव बिबार बावजेननो थाखाय हांख्रायनानै लाबोजानाय मानगोनां निपेन्द्र नाथ शर्मा रिटायार्ड हेडमास्टार श्री श्री लक्ष्मी हाई स्कुल गोजोननि फारौ बिरहोनो थाखाय हांख्रायनानै लाबोजों डक्टर केशव बसुमतारी गोरायुं बिबि किसान कलेज बे हाबाफारियावनो नैथि बिबार बावगिरि महरै जोङो हांपेलनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बे हाबाफारियाव हांख्रायनाय बायदि माननि आलासि महरै हांख्रायनानै लाबोजानाय मानगोनां गेदेमा नोंथांमोन बे ओनसोलनि मानाव गेदेर फोरोंगिरि सानसुमै फरायसा आरो रायजो राजा लोगो नोंथांमोन गिबियावनो आं बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दिनैनि जोंनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव नोंथांमोन साफ्रोमखौबो आं गिबियावनो बरायनानै लाग्रोदों।